दिनै सासे मानसिनि कमेन्ट्स फरायगोन आंथ' रायनो हाया नोंसोर मिथिखायो गोसोआ दुखु मोननानै थायो आरो सोरबा एसे जि गाज्रिहाय कमेन्ट्स हरबा माने आंखौ जि बुङो बुं आङो एख' मोनखाया नोंसोर मिथिखागौ आरो आं बुहुत मोनबोखानाय खिन्थु जेथिया बिमा बिफा फेमिलिनि गेजेराव बे दुखु लानानै माबा बुङोबा बुहुत दुखुखौ मोनो आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जुनान गासिखौ बरायहरबाय जों दिनै दुब्लिबारियाव फैदो बेसर सोराबो नायखानो नै बेसर सरा रजहांबाय जोंनियाव बिराद जानो मोजां मोनो बेसर सोरा ओमफ्राय उनाव दिनै खानो फैयाखै बारु नायनो फैदों बेसे देरखो आपडेट लानो ओमफ्राय नै पक'रि लानानै फैदों पक'रि जागोन दिनैहाय आङो बहुद दिननि उनाव पियास सियास लानानै फैखादों एकदम बरिया पक'रि जागोन ओमफ्राय मानसि सानैसो मोननायमोनबा आराम जागोन बिदि रायलाय होनलाय जागोन बिदि होननानै फैदोंमोन खिन्थु रावबो गैया बिनानावफोराबो बहाबा थांजोबदों साथामजोल' बे जाहैबाय सिम्पोल लेदार ओमफ्राय बे जाहैबाय दाखु नोंना मा नाममोनलाय आदा ओमफ्राय जाहा गुलुनि नामा आदासो जाहैबाय थाङै थाङै लोगोफोर मोनसे खोथा आंना दिनै बार्थडे नंगौना नङा आंबो मिथिलायलाङाखै नैबे बिथाङा आंनि आधार कार्डखौ खोमाना दोनदों बिदि जानानै दं आंनि लाइफआवबो खारन बार्थ सार्टिफिकेटआथ' जोंनि दिनाव गैयानोमोन जोंना हिसाबा बिदिसो जायोमोन मा होनो ओइ उमुक मासनि उमुक अखाफोर जहाबनायनि मोनायाव बिदि होननानै आं दिनैसिमबो आइनाव जुदि सोङोबा आरो आयै आङो खै थारिखआव जन्म जानाय माबे सनाव बिदि होननानै होमबाना आइया इदिसो होननानै खोन्थागोन माबालाय सावन मासनि मार अखाफोर जहाबबाय मोननि टाइमावसो जन्म जादोंमोन नोङो बिदि होननानै ओंखायनो एसे कनफिउजन जाना दङ साला मा ग्रह'बा नांनानै दङ ओंखायनोथ' लाइफआ इदि जालांबाय खिजानिबा एसे ग्रह' सह मा कुस्ति सुस्ति नायखांनांगौमोनदां ग्रह' सह दाननांगौमोनदां दा कुस्तियानो गैया बार्थ सार्टिफिकेटबो गैया आधार कार्डखौबो खोमानानै होबाय आनलाइन जानानै दङ दा आंनि लाइफआव उइस खालामहर आंखौ जेसे हायो एसे नोंथांमोननि उइसआवनो खिजानिबा आंनि ग्रह'फोरा दानगार जायो ओमफ्राय जेबो गैया नैबे पक'रि थफ्लासेखौ लानानै फैदों 30 थाखानि काजिन बिनानावमोनखौबो दं सानदोंमोन आङो जमानो जासिगोन उइसफोर मोनगोन खोमा बिदिनो ओमफ्राय मोनसे खोथा आंना वाट्सएपआ गाज्रिसो जादों ना माथो जाखो रावबो आंनि बार्थडे उइस खालामाखै स्टेटास होआखै रानिल' हारसिंसो ओमफ्राय आं सानदोंमोन मा आंबो हराव सानदोंमोन मानसिफोरा एकदम मालाय उइस खालामनाय स्टेटास होनायफोरखौ जै स्क्रिनशट खालामलायनानै माबा स्टेटास होफिनो होननानै आंबो सानदोंमोन मा वाट्सएपआसो गाज्रि जाखो नामा मिउट जादों नामा आङो खनबासो चेक खालामदो दे मिउट जायाखै आंनो खिजानिबा मानसिया इनभिजिबोल जानानै दं खोमा दानि बुहुमाव ना बावगारजोब्बाय आं थैनानै थाङाखै लोगोफोर आङो दङ दाबो दङ 1 एप्रिलाव आंनि बार्थडे आंखौ मानो उइस खालामाखै आङो मानसिया एसे इनभिजिबोल जाबाय दांलै रानि आंखौ नुलादां रावबो मानसिफोरा दा जेबो नङा दा वाट्सएपआव रावबो उइस खालामहराखै खिन्थु नोंसोर आंखौ उइस खालामहरबानो जाबाय नै आंना सासे आइनो हगारबाय आंखौ उइस खालामहरबानो जाबाय जेसे ओमफ्राय आंनाव बार्थडेबाबो बिराद गोसोआ गाज्रि आंना अयथासार गोसो गाज्रि माने दाख्लैनिफ्राय मोनसे उइस माबाबाय थादोंमोन आरो आङो माने बार्थडे जाबाथाय आङो एकदमबारे मोनसे मोजां फन बायथारगोन होननानै गावखौनो गाव गिफ्ट खालामगोन होननानै मालाय सोरबा डायमन्ड रिं माबा रिं बिदि गिफ्ट खालामना लायो ओमफ्राय आंहाबो एकदम बार्थडेनिफ्राय एकदमबारे गोदान फन लानानै फुरा ब्लां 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 ब्लगिं खालामगोन सानदोंमोन बाट गैया सेस मिथिला ओमफ्राय लोगोफोर जेसे हायो एसे शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय लाइक खालाम ओमफ्राय नोंसोर मानो लाइक खालामथारा जादों जल्दि लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम नायबाय थानि आङो लाइक खालामगोन ना खालामा बिदि नायबाय थागोन आं लाइक खालामागौ मानि शेयार खालामागौ मानि जेबो नंला दिनै जेबो कन्टेन्ट गैया जास्ट ओरैनो फानि खालामगोन होननानै फान खालामगोन होननानै बार्थडेखाय एसे मिनिनो लुबैनानै खालामबाय दा जाहोलांनोसै ओमफ्राय आरोबाव मोनसे खोथाबाव आङो दिनै सासे मानसिनि कमेन्ट्स फरायगोन आंथ' रायनो हाया नोंसोर मिथिखायो गोसोआ दुखु मोननानै थायो आरो सोरबा एसे जि गाज्रिहाय कमेन्ट्स हरबा माने आंखौ जि बुङो बुं आङो एख' मोनखाया नोंसोर मिथिखागौ आरो आं बुहुत मोनबोखानाय खिन्थु जेथिया बिमा बिफा फेमिलिनि गेजेराव बे दुखु लानानै माबा बुङोबा बुहुत दुखुखौ मोनो जों बाहाय गैजारोङि मानसि जोङो सोरजोंबा बिदिहाय बुंजानो बिराद बायो ओंखायनो आङो मोनसे कमेन्ट्स फरायगोन दे नोंसोरो मा बुङो बे मानसिखौ
दा एबार भिडिअखौ रानिया लागोन केमेराखौ रानिया हमगोन आरो माने आं स्क्रिनशट खालामना लाखिदोंमोन आङो देखायना होनि मा होनहरदों बेयो नैबे नुदोंना नैबे नुदोंना मोजाङै एसे मोजां माबा खालाम एसे गोबाव थ' बिथां मा इयो प्रदीप सरगियारि बिथाङा होनहरदों नैबेखौ बाखि बेफोरबो हरदों बियो आं बेफोरखौ जेबो गाज्रि मोनाखै बारु खिन्थु नैबे मोनसे कमेन्टआव आंहा फाजानाय दङ बेनि सायाव नुदोंना एसे नोंसोरबो मोजाङै नाय नुदों मोजाङै नुदोंना आङो फरायनो लाजिलायदो ओंखायनो आं फरायनानै खोन्थायाखै बेफोर थिगानो दं बारु ओमफ्राय नैबे मा बुस्थु नैबे मा बियो नैबे मा आं बेखौ सोंनो नागिरदों नोंथांनियाव प्रदीप सरगियारिनाव नैबे मा बुस्थु थ' नोंथां प्रदीप सरगियारि नोंथाङा जियानो जाया मानो फंबाय सोमोन्दोनि जाया मानो आदा सोमोन्दोनि जाया मानो मामा आयं आबौ जि सोमोन्दोनि जाया मानो थ' आं नोंथांनि हिन्जाव नङा आंखौ बिदिहाय खोथा इउज खालामहरनो खारन आंनि बिमा बा बिफा आंनि फेमिलिनि रावबो नोंथांखौ जेबो खहा खालामाखै ओमफ्राय आं भिडिअखौ नोंखौ नायहोनाखै नोंथाङा जुदि नायनो गोसो गैयाबा नायनो नाङा थ' बिदिहाय एथ' गाज्रि बुंहरनो नाङा खारन बे आंनि आइ आंनि बिफा बिदि सोमोन्दोनि जानाय मानसिखौ जेथिया नोङो बिदि गाज्रिहाय लेथ्रा भाषा इउज खालामहरोबा आंहा एसे फाजानाय दङ बेवहाय खारन आंनि आइया जियानो जाया मानो बे आंनि बिमाया खदाय बिमायानो खारन बे आंखौ गासिबो सेक्रिफाइस खालामनानै आंखौ बुहुमाव लाबोदों नोंनि बिमायाबो नों सेक्रिफाइस खालामनानै बुहुत सेक्रिफाइस खालामनानै नोंखौ बुहुमाव लाबोदों बेनिखायनो सोरबा सासे बिमा बिफा बेफोरजों रुजुनानै बिदि गाज्रि लेथ्रा राव बाहायहरनाङा आं बेखौ एसे बोरैबा मोनदों बाखि नोंथाङा जि कमेन्ट्स हरो आंनि बागैहाय नोंथाङा हरनो हायो आंहा बेखौ बुंनांगौ गोनां जेबो गैया दा बेखिनियानोसै ओमफ्राय नोंसोर आंनो खोन्थाहरलाय माबायदि मानसि बियो बिदि एसेबां लेथ्रा खोथा बुंहरनो थ' गोसो गैयामोन आङो बुंनो खिन्थु बिमाखौ लानानै बिदि होनहरबाय नालाय ओमफ्राय बुंबाय आङो दा बेनो आरो बार्थडेबाबो बिराद दुखु जाबाय दिनै बिदि रिप्लाइ हरनानै गावनि भिउवार्सखौनो माने एसे खोथा रायलायनायनिबो एसे सिमा थायो नङा होमबा बेफोरबायदि लेथ्रा खोथाफोरखौ बुंहरनो नाङा नोङो नोंनि न'आव जेरैबायदि बाहायो सोरखौबाबो बिदि बाहायनो नाङा थ' बेनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर मा होननांगौ देसन आङो नोंसोरनो बुंहरलाय थ' बिदि आरो खोथाया आंहा पक'रि जाबाय नङा बार्थडेनि 1 बाइट नोंसोरनिसिमबो आंनि भिउवार्सफोर ओमफ्राय बेयावनो आंखौ उइस खालामहो बारा जानो हाया एसे डाइटिं खालामगासिनो दं नोंसोर मिथिखादों थ' जाय भिडिअखौ नायनानै आंखौ उइस खालामहरगोन मोजां आंखौ अनसायहरगोन सापर्ट होगोन बिसोरनिसिम हाजासे साबायखर ओमफ्राय उनाव जाय आंखौ मिनिगोन गाज्रि मोनगोन साव होगोन बिसोरनिसिमबो रोजा साबायखर खारन बयहाबो राइट्स दंखायो सोरखौबा मोजां मोना सोरखौबा गाज्रि मोना नङा होमबा दंबावो पक'रि जानोसै दा ओमफ्राय नै बबेथिं मानसिया बे आं भिडिअखौ बेनि थाखायनो लाबोदोंमोन जेबो कन्टेन्ट गैया बास बे कमेन्ट्सखौ फरायनो होननानै ओमफ्राय आंनि बार्थडेखौ एसे खोन्थानो होननानै 1 एप्रिलाव सिगां मा जायोमोन मिथिला मानसिफोरा आंनि स्टेटासखौ बांद्राय सहायदो नामा सिगां मा जायोमोन ना जेथिया आं कलेजाव फरायोमोन ना लोगोफोरा आंनि बार्थडे दा खाना जानो फैनानै रावबो फैयामोन आंखौ थगायदो सानोमोन माबा मा होनोमोनलाय एप्रिल फुल खालामहरदो सानदोंमोन ओमफ्राय थाङै आंनो एप्रिल फुल जायोमोन गावनि बार्थडे दिनानो रावबो फैया केक सेक अर्डार खालामनानै फुरा बेदर सेदर लाबोनानै एवगोन रावबो फैलाब्रा आंखौ थगायदो साननानै ओमफ्राय आंहा एप्रिल फुल जानोसैलाय जि लेथ्राखामोन गोदो ओमफ्राय उनावहाय मिथिग्रा जालांदोंमोन जेनेबा नोंमारगै बार्थडे होननानै बिदि जायोमोन आरो सिगां आङो
ओमफ्राय नों बेखौ खोन्थानि पियास लादो ओमफ्राय संख्रिखौ माजों ओमफ्राय लाबोदो ओमफ्राय आं बिराद गोथाव मोनो बिदि पकरि जानानै पियास दासो फैदों आंनि बार्थडे बुथुमनो फैदों आं रावबो उइस खालामाखैना मालाय 10 जन 20 जन उइस खालामो स्टेटासाव होयो आंहा गैया लाजिलाय लांनानै स्टेटासखौनो होआसै आं Happy birthday to you. दासो सफैबायनो माने आं इसोरखौ माबायाव थांनि एसे रायलायहैनि मा होनो दुब्लियाव थांनानै एखिजाय ओरैनो फुरथि खालामनायनि बिदि साननानै फैदोंमोन गैया बाला रावबो ओरैनो दुखुखा आरो लांदां दुखु जासिनबाय दासो सफैदो साला thank you so much गासैनिसिमबो मैगंबो नायनो फैदों एसे बेसो सोराखौ अपडेट लानो फैदों बेसे देरखो साननैसोनि उनाव बेसर सोरा खागोन जोङो ओमफ्राय बेसर सोरा नोंसोरो जायोना जाया मिथिया दे बेसर सोरा जायो जों थिगसे जायो बिराद गोथाव मोनजायो आं बेसर फुखुन्दा ना बेसर फुखुन्दायाव नै इदि रज'यो नै रज'हांदोंना दा गिदिर जाजोबगोन इफोरो बायदि रज'खायो दे बेसर सोराया फोनायनिसाय बांसिनसो मोजां रज'यो Thank you so much आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनायनि थाखाय जोबजासिम नायनिबो थाखायबो थेंक इउ सो माच दोनथ'नोसै भिडिअआ बेनि थाखायल'मोन मा जागौ दोनथ'नोसै जाखांनानै थांफिनसै लोगो मोनलांगोन आंनि नेक्स्ट भिडिअ मोजाङै थागोन ओमफ्राय चेनेलखौ शेयार खालामनानै हो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै हो लाइक खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंसोरनाव सहैयो दा लोगो मोनलांगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनथाव अनलायनानै था जेसे हायो एसे मा होनोमोन बेखौ उइस खालामहो जाहाथे आब' सनानि ग्रह गतिया दानजालाङो ना